थाइजौ हाननो नागिरदों नै गोजौआव दङ थाइजौआ सुसाना बेखौनो दैखांनो हायाखै नै सुसान लावदुमनि थाइजौ हाननायखौ नायदो नै मोनायाखैनो हायथारद्रायना मानसिया नै बाबुआ हानखांबाय देन्जार गरम मोनबाय थाइजौ हाननानै जालायनोसै दिनै गोथाव या हाबाय थादों मिस्टार नमिसा दैमारिया हाबाय थादों देन्जार एक्सपार्ट दां हागोन थालिर बिलाइ हायगोन सासेया थालिर बिलाइ थाइजौखौ गोथांबाबो उपाय गैया हाख्ला हुख्ला जानांगोन खायसे मोजां दां मिथिला सेकादा हानायखौसो गोथाव मोनो सेकाद गिदिर गिदिर हानाया टेस्टियानो बेलेग मेचिनजों हानायनिया खाथुवा गोथाव मोना भिडिअ बानायना बिदि बुंना होया मुर्ख जोब्बाय बेनला साखांनाया सेफ्लेनोसै फालौ एबाराव भिडिअफोरखौ ओरैसो लायो बुरबक दै दानफिन आसकास नुयो बे फालुआ खाथियाव साउन्डखौ भइस लायराय होनो हायो न'आव जास्रे बिनोथ थाला तुनदोआखै ओइ थालिर बिलाइखौ दानथा फालु आलुआ दांलै बाहायल'सो जादों ओंखायनो गोदोर थानाङा थिनायबाय थायो फालु नुदों ना Channel मा जाबावगोन सिटिंआलाय नै मोजां जाबायमोन हांसोरा नागिरनो नै दुगै हायाखै र' ब्रा सेफ्लेनो होग्रो बुरबक बाप फानुआ हिस्रा Gimana mesti nang malu am bala. Yes biar karena ada. Ini dia mau motor ro. Corona kan. Mesti mau. Oh. Malah ini udah. Bila. Kita na gatau. Kudu lebeng. Kudu lebeng. Kamera mana jaga bagus nih lah. Faldo se. Ambi boys still. Dia apa sudah? Ansi kun jaya. Dengar. Gerlian jam susah le mahera hang bani ni apa? Gerina. Foto beranda kali tang jebak fuk lagi jemnya. जानायखौ खिथिबाय थाला जाबाय जानोसै काट खालामदो जाबाय हामब्रेम ओंखाम मानसिया